Chẳng không có đơn không ra xin gì Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो आंनि मुनु बसुमतारी ब्लगाव फिन खनसे बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय नै जों पकरि सावना जादों लोगोफोर बोथोराबो थान्दा नालाय मा खालामगोन मा मागोन ओंखायनो ज'हायनो जोङो पकरिखौनो सावना जानोसै दे होननानै सावना जानो नागिरबाय आरो लोगोफोरना ओमफ्राय लोगोसे दिनै हाबाबो दं नालाय खाथियाव गामि खाथियावनो ओमफ्राय हाबाबो जाहैगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना होमबा भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलायबाय थादों आंजों लोगोसे थौदो बिदिब्ला लोगोफोर दे जादो आंनि गोजासो गासिबो जानाङा रावबो आब' जेबो फुनाखै दा दुगैदों साहा लोंला जोङो ओरैनो फिथाल' जानोसै पकरिल' माबोरै खामदोंलै 14 बोसोरनि गथ'आ लाजिसोदो हमजासिगोनसो इबो जेराव लांजासिगोन बोराय बुरैसा दालि ओंख्रि मोनजागोन ना थाङा बाबाव थांनोहाय आङो जेराव हाया जों हाबा जाना फैबाय आरोना न' फारसे दा गिदिर हाबा माने ओरैबायदि इन्टारेस्ट आरो मालाय सबाइ ओंख्रिसो होबावदों आरोना ओमफ्राय अमा बेदर ओमफ्राय दालिबो होदों नाबो होदों ओमफ्राय केमेराखौनो जोङो जानाय लोंनायाव लानाय जायो नै बेखौ फिसालाया जायो आंना ओंखायनो बिदि गांखंखौ दोनबाय आरो मोननैखौबो नै बेयो फारौ बेदर आरो थाबायनो हाया जाना थाबायबा ओंखायनो नङाबा न'नि फारौखौ जाया जोंहा बांसिनानो गिर होबाय थायो आरो ओमफ्राय फिसा बारि होयो जानाय जाया बिराद अनो आंना बोराया न'नि बुस्थुखौ जाहोखाया फारौखौ बिराद अनो बाराय होबाय थायो सानफोर मोना फुंनि आदार होबाय थायो आरो फारौफोरनो कुकुर आखु बोथोर माखासे आदार जादों बे आदार जानो हायाखै हमजाबाय न'निनो फारौबो जागासिनो न'नि फिसानो बेहा बिरनो हायाखै हगारनो दाबानो हाया बियो बिरनो हाया नै बिरनो हाला बोरायबाय खोमा ना बोरायना बुरिथाय जानोसै इखो दिनै फारौ अनला मोनजागोन ना मोनजायाखै नोंसोरो बिराद गोथाव फारौ अनलाया आब'मोन सोरनो खिन्थादों रायजोफोरनो आयै आंना बिमाया सोरनो खोन्थादों होनदों नै ओमफ्राय जाना फैबाय आरोना लिंनायखौलाय आरो थांना फैबाय होमबा लोगोफोर भिडिअ'आ एसेनोसैमोन आंना बाय बाय